Kafur muling bike दाब्रायदों नोंथांमोना मिथिगौना माहाय आंनो बाइक दाब्रायदों द' बुजिदों थामनेलखौ नुनानै। अ बिदिब्ला आं बड'लेण्ड बयस पार्लाराव मोनफैबाय। नायनो आं सिङाव मा मा दङ, सोर सोर दङ नायनि र'। सिङाव सिख्लाफोर दङ मा हाबैनि नायनो आङो। वाव! Oh my God! Wow! बिदिब्ला जागायबाय, खानाय सुजेनबाय। औ, आं खानाय स्ट्रेट होजागोन दे। औ, खानाय स्ट्रेट होनो थाखाय सुबाय। एक्सुवेलि आङो सप्तासेनि बारा जाबाय खर' सुयैया। नाथाय दिनै बिथांमोना आराम सेम्पुजों मालिस खालामदों। अ सुना हो आरो सुना हो, मालिस खालाम आरो मालिस खालाम, आरामसे आरामसे आरामसे। अ मुफुर खोमोन बायदि खानायखौ नोंसोरो नुनानै आंखौ मिनिदोंमोन ना? नायदो आंखौ दानिया। हेय, गरम जादों, आस्ते आस्ते बोनानै हो, नङाब्ला खोमा गन्थं साफा बुफ्लावजोबगोन नोंसोर आंनिखौ। हायोब्ला लासै लासै। ओइ मिस्टार गेन्द्रा, लासै लासै बो, नङाब्ला गासैबो खलथा माने आङो गुजोबगोनबो दे। मोजाङै बो। नोंसोर मिथिगौ ना, बड'लेण्ड बयस पार्लारनि बोनाय टेकनिकआनो जुदा। खोमा गन्थं खानाय माने बोफ्लावजोबजानोबो हागौ, मानोना बिसोर साउथ आफ्रिकानि कच लानानै फैनाय। बिसोरनि कचखौ नुनानै गोबां भारत सरकार आरो गोबां आसाम सरकारा गोबां बिदिनो रां बान्थाफोरबो होनानै गोबां अनसुंथाइ होनायखौ नुनो मोन्दों। नाय, स्टाइलानो दस्रा बोयो बिसिना। बिसिनि बोनाय जुनादफ्राबो मिनिनो हागौ। मुफुर खोमोन बायदि खानाया दानिया जाबाय मोदै सु बायदि। नायनायाव नुबाय आंखौ सलमा खान, उनजों नायोब्ला नुबाय आमेरिकान। बेसेबांबा हेनसाम, लाइफ स्टाइल गासैबो सोलायबाय। खानायाव धालायबाय आरो बायदिसिना साबुन आरो हेन टेन बायदि बायदि मुलि। ओइ, माखौ नायदों एसेबां देग'ग? गोसो जादोंब्ला नोंथाङाबो नुनाय बै साइनबर्डनि नाम्बाराव, कन्टेक्ट नाम्बाराव डायेल खालामनानै खबर लाहरदो आरो नांगौ जायोब्ला फैनानै बे बड'लेण्ड बिउटि पार्लार फैनानै फोसाबजाफैनो हागोन। मोदोम, बिगुर, गन्थं, खानाय गासैखौबो सोलायनो हागौ। हागौ जायोब्ला नोङो सिख्ला गोरलैनि महरबो लानो हागौ, मानोना गासै जेन्डारखौबो चेन्ज खालामनो हागौ। आचरित कारखाना, बबे जिल्लायाव सोलोंनानै फैनाय बे पार्लारमेना? बिनि बेबायदि स्टाइलखौ नुनानै गोबां मानसिफ्रा मोदैबो हुगारदों। वाव, मा माया माया! खानाय फोराननो थाखाय माखासे इलेक्ट्रिक आगजुफोरखौ आथिखालाव पार्लाराव बाहायनाय जायो, नाथाय बै समनि मानसिफोरा, पार्लारमेनफोरा बे खानायखौ फोराननो थाखायहाय थोरसियाव अरखि दोननानैसो फोराननाय जायोमोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। गोदोनि आरो दानि माखासे फारागथिफोरखौ बिउटि पार्लारनि माखासे मानसिफोरा फोरमायो। औ, लासै लासै, हागौमानि लासै लासै बो, नङाब्ला खैफोद दङ। गोबां बिगियानगिरिफ्रा बुंदों, खानायखौ बेसेबां बोफ्लावो बेसेबां मानसिनि सेहेरा गाज्रि जायो होननानै माखासे साइन्टिस्टफ्रा फोरमायनाय जायो। हागौमानि लासै लासै कन्ट्रल खालाम, कन्ट्रल खालाम। अभारहिट जाबाय, 100 मिटारनिफ्राय 90 मिटाराव बोख्लाय, नङाब्ला अभारफ्ल' जागोन, हमथानो हायै जागोन। जुदि हमथानो हायै जागोन, अब्ला नोंसोर आंजों बेबायदि होसो। वाव, आमाजिं, सोमोनांथाव! नोङो आंनि खानायनि सेहेराखौ सोलायबाय। दायो नोंनि खामानि मोनसे साइड साइड तेरनाम मार' काट्ट, माने जिं जिं नोङो हायोब्ला दाननानै हो। खेमसि गैब्ला नैबे हन लासै लासै जोबनायाव फैबाय, फिनिसिंआव फैबाय, गासैबो स्टाइलफोरखौ सोलायबाय, खामानि जोबजोब्बाय। बिउटि पार्लार नोंथांनिसिम साबायखर, आपका स्वागत हे, thanks लुट। नोंथाङा बेबायदि आंनि मोजां खालामनो थाखाय बेबायदि खामानि मोजां मावोब्ला आङो बेबायदि अ खानाय स्ट्रेट बोनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों, जोबोद रंजानाय मोन्दों। नोंबो फैनो नामा? अ बन्धु, बड'लेण्ड बयस पार्लार। हेल' बन्धु, साबस्क्राइब खालामालाबो जायो, भिडिअखौ नायनानै थाबाबो जाबाय।